गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादारि गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंगा 42थि थान्दै जौखोन्दोखौ देग्लायहाय फुथिमारि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों। मैयाहाय जोङो जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो फुंबिलि समाव जे थुनलाइ बिथिंखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय जे फरायसाफोरखौ लानानै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जोंहा हारिमु बिथिंखौबो जौगाखांहोनांगौनि थाखाय जोङो हारिमु बादायलायनाय बे हाबाफारिखौबो लादों आरो बेनि उनाव गोजोन आरो खौसेथिनि जे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेखौबो लादों आरो बेनिफ्राय जोंहा मोनाबिलिनि जे 6 रिंगानिफ्राय जे मैयाहाय जोंहा थान्दै मेल जानानै थांदों आरो बेबायदिनो थान्दै मेलाव जोङो मैयाहाय गोबांथार माखासे थांखिफोर लानाय जादों। जे बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे मिरु एबसु आरो जिल्ला एबसुआ जे आथिखालाव मावबाय थाखानाय जे खामानि बेखौ जोङो मिथिसेयावबो जे आथिखालाव सोमजिबाय थानाय जे एसटि जे मोनद' हारिनि जे जौगाखांनाय हारिफोरनि एसटि होनो नागिरनाय बेखौ नोजोर होनानै जे जोंनि ओनसोलनि गामि गोरा रायजो राजा आरो सानसुमैफोरखौ थान्दै मेलाव जोङो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जे मिरु आरो जिल्लाया मावफाबाय थानाय खामानिबाबो जोङो बेखौ जे मोनद' हारिनि एसटि होनायखौ जोङो अपस खालामथारनानै जे गोख्रोङै जे बेखौ होबथानाय जाथों होननानै फिन खनसेबाव जिल्ला एबसुनो जों थांखि दैथायहरनाय जाथों होननानै बेखौ थांखि लानाय जादों आरो बेबायदिनो जोङो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च खुंनाय मिरुआ खुङो आरो बेबायदिनो जिल्लायाबो टेलेन्ट सार्च एग्जाम खुङो। नाथाय जोंनि दख'रा एबसुआ बेबायदि टेलेन्ट सार्च एग्जाम सिंगलै खुंनाय जायामोन हारसिङै। दा देग्लाय जोङो मोनसे नैबे मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों जे जोंनि बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समनिफ्राय खालमासिनिफ्राय जोङो LP सेक्सननि जे क्लास 4 आरो 5 फोरखौ जे टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनो थाखाय जोङो मैया थांखि लानाय जायो आरो बेजों लोगोसे जोंहा बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा मावख' दङ। नाथाय मावख'नि मुंखौ जोङो बै समाव जोङो दोनबोनाय जायाखै। जेरैहाय सेन्ट्रेल एबसुनि जे मावख'नि मुङा बड'फा हाउस आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि जे मावख'नि मुं बे माइबं देरा। थिग बेबायदिनो जोंहाबो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रा एबसुनि जे मावख'खौ बयनिबो मतामत आरो बयनिबो सानलायनायनि गेजेरजों जोङो माइदांस्रि देरा मुं होनानै जोङो दोननाय जादों आरो बेबायदिनो जोङो गोबांथार माखासे थांखिफोर लाबावनाय जादों। जे जोंनि जे सोलिबाय थाखानाय जे माखासे बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज समाजारि सांग्रांथि मेल लानाय गेलेमु बिथिं फारफ्रोमबो बिथिंखौ जोङो जौगाखांहोनांगौनि थाखाय बा समाजखौ फोसाबनांगौनि थाखाय जोङो बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्जनि जे मिसन बेबायदिनो जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय जे मिसन कुवालिटि इडुकेसन मुभमेन्ट बे आयदाखौ लानानै जोङो अरायबो मावलांबाय थागोन आरो दिनैहाय जोङो गेवलां मेल जे दिनैहाय जों जोबथा हाबाफारि हिसाबै जोङो फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार खैफोला बिरहोनाय आरो बड'फानि मुसुखा बिबार बावनाय हाबाफारि बेजों लोगोसे मुंख्लं बिबार बावनाय हाबाफारि जों लानाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंहा काबादि आरो भलिबलनि जे फाइनाल बादायलायनाय बेखौ जोङो दिनैहाय खुंफुंनानै लानो हाबाय आरो बेनि उनाव जोङो दा गेवलां मेल हाबाफारि लानाय जादोंमोन आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै मोनदों आरो बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लानायनि गेजेरजों आथिखालाव सोमजिनाय थासारिनि सायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबाय थानायनि सायाव बिथाङा बेसेन गोसा मोजांथार बिबुंथि लाखिलांदों आरो बेजों लोगोसेनो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै जोङो क'क्राझार इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर मानगोनां कृष्ण गपाल बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों आरो बेजों लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मानगोनां रथिनाथ नार्जारी बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय बायदि जोङो हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बे समाव आं बेखिनिखौ बुंबाय।